समय ऐसा कुछ प्रॉब्लम हुआ ऐसा क्रिस्चियन फैमिली होगा इसी जरा लाइका आतर बस लाइका का तो बुलान था का कुछ समय यो उयो कना आला खाइसा खिस्टां जापान तमान होय बिनि बिदि सिनु खातिर बासा इस द पर्सन या खाबा मिस आंको बुजिमानि जुगा मिथाना आंनि आंनो कोइना जों गायतनि बिसिंतै गायतनि नाथै खालायना आजो सबायके नरकानि कम एक्सनि बिनिओ नरक सरायनि सिनि बुमा बहायबाय दै जागै म थावो दै जावो सुरि लायो दै लब लायो अमा हायकेनो बिनि पयतनि बिसिंतैनो दैया हाबै बाप्तिस्मा मोननाय नि नरक बुइनो बोखाबायना नरक गसिवैनो फाइनाले बुमा बहायबाय सिंसिनि तापिनो ताका ताका खायनो ना क्रिस्टियान तापि बाय फोर्स सिनि जों पार्टखौ बर'नो गायनो आसायगोनां ओमफ्राय जों एस ए क्रिस्टियान आगुनारबो दायथ'नाय बर'नो सावै अथवा गायफिरो आरो दाखौबो नियाखोबा बिदि क्लासमेट बर'नो फ्रेन्ड रखनोबो आपि साख्रि हाबाय नरक गायतोनि कक होनावै बिनि सिनि बेबो गायतोनाय नाथाय गायतोनि नाथाय दंनाय नरक बर'खौसि classmate by friend of by the work by the witness na sakit na hingo na gosi lena kana agosi hari sim प्रार्थना खाइने I'm sure na iseng mukum na yang tesa saka kasai sursin. Ada angna ada angna hati bangsa